जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ 2025 मायथाइनि जे इलेक्शनाव सरकारजों दाखागोन दा ओंखायनो जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बेखेवनानै होदों ब्लेसिं रेलिखौ सेन्ट्रेलि हिसाबै दा बिथांनि बेखेवखांनायनि उनाव गावबागाव ब्लक सिङाव बे ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना बे ब्लेसिं रेलि हाबाफारिखौ लादों दिनै बनरगावआव मानाव गेदेर बनरगाव ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनै बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय ओनसोलफोराव ब्लेसिं रेलिया सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मेलेमजिबि आरो लेखा गोरों आरो साननो हनो गोरों दा जाय बिथांमोना एबसुनि दैदेनगिरि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना रिजाइनेसन होदों बिथांमोना बुजिनो गोरों बिथांमोना मेलेमजिबि आरो बिथांमोना सानसुमै आरो बिथांमोना नुहुरखाबाय फिउचारखौ मानोना एबार बिटिसि इलेक्शननि उनाव BPFआ सरकार दागोन आरो रायजो राजाया मिथिखाबाय जे BPFआ सरकार दागोन इउपिपिएलजों जाला प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआ खुनु पट्टे सरकार दानो हाया बिथांमोना MCLAखौनो देरहानो हाया आरो बेखौ बुजिनानै दिनै इउपिपिएलआव थाला होननानै गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि सानसुमै बिथांमोना रिजाइनेसन होनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों जगाजग लागासिनो दङ आरो जों BPFनिफ्राय जाय बिथांमोना उइदाउट कन्डिशन जोंनि BPFआव फैयो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामनायाव मदद होफैयो जों साफ्रोमबो इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होनाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय रिजाइन होनायफोरखौ जों बजबनानै लाजोबगोन बे BCDCआ BTR सुक्तिजों फैनाय नङा बे BCDCआ BTC सुक्तिजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार सुक्ति खालामनाय BTC सुक्तिनि गेजेरजोंसो बे BTC ओनसोलाव भिलेज डेभेलपमेन्ट काउन्सिल जादों BCDC जादों आरो जोंहा BTCआव गासै 415टा BCDC दङ बेनिफ्राय मोनबा टाउन कमिटि दङ गसाइगाव बेनिफ्राय ओरै बासुगाव बिजनि आरो बेनिफ्राय टंला आरो गरेस्वर बे जाहैबाय जोंहा टाउन कमिटि क'क्राझारा मिउनिसिपाल बे गासै 421टाया BTC सुक्तिनि गेजेरजों 415टा BCDC मोनबा टाउन कमिटि मोनसे मिउनिसिपाल जादों BTR सुक्तिजों जायाखै BTR सुक्तिया मोनसेबो BCDC बांहोनो हायाखै जेरै आवगाय BTC सुक्तियाव जों BCDC मोनदों बे BCDCआनो दङ आरो नोंथाङा सोंनाय सोंथिया जे जि एपइन्टमेन्ट सेक्रेटारि होदों जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बै समाव सरकाराव 2012 आरो 13आव बड'लेण्ड काउन्सिल भिलेज एक्ट पास खालामदों जे बड'लेण्ड काउन्सिल भिलेज एक्ट पास बिल खालामनानै मानगोनां गभर्नरनो हरदों आरो बै समाव गभर्नरा एसे लेट खालामदों नाथाय बे बावजे सेक्रेटारि जानो नांगौ BCDCआव जे सेक्रेटारि जानो नांगौ दिनै जाय एपइन्टमेन्टखौ लानानै प्रमद बर'मोनहा दुगा खालामदों नाथाय बे खामानिखौ 99% मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो खालामलांनाय जे जोंहा जे 421टायाव जोंनो जे सेक्रेटारि नांगौ बिनि थाखाय बिल बानायनाय बिनि थाखाय आयेन बानायनाय बड'लेण्ड काउन्सिल भिलेज एक्ट बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खालामलांनाय आरो बे दिनै जाय बिथांमोना दिनै इउपिपिएलनि सरकार समाव सोरबा चेयारमेन जानानै दं मेम्बार जानानै दं सोरबा एपइन्टमेन्ट मोनबाय बे BTC एकर्डनि गेजेरजोंसो जानाय आरो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोना साबायखर बावनो नांगोन आरो जोङो साबायखर बावो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि BTC सुक्तिनि गेजेरजों 421टा जि बिथांमोना सेक्रेटारिफ्रा एपइन्टमेन्ट मोनबाय सोरबा चेयारमेन जानानै दं मेम्बार जानानै दं आं बिथांमोनखौ साबायखर बावो जोंहा BPFनि दौआ क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर जेरावबो जोंहा दौ जानानै दङ हाग्रामा महिलारि सारा दाखालि बावै गोदान गामि हाबनाय सानजाथिंजायबो थांदोंमोन गोबां रायजो राजाया हाग्रामा सारखौ बरायदों आरो जि जायगायाव मानसि मिथिं जायाखै बै गामिनि रायजो राजायाबो हाग्रामा सारखौ खावलायफैदों जोंनाव मिथिं लाफैनांगौ होननानै दा दिनै सानजा सोनाब साहा खोला जेरावबो दौ दिनै बनरगावनि BPFनि दैदेनगिरिफोरखौ मोजां मोननानै हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामनांगौआव बनरगाव ओनसोलनि रायजो राजायाबो लोब बाहागो लानानै आरो हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामनो थाखाय BPFखौ पावाराव लाबोनो थाखाय जोंखौ मदद होगासिनो दङ आरो जोङो रायजो राजानि थाखाय अराय सम मोजां खामानि मावगोन बिनि थाखायनो जों बिथांमोननिफ्राय बोर लागासिनो दङ